लोगोफोर दा मोनाहांबाय आरोना ओमफ्राय आं दा थांगोन बैग्रि लायनो थ' नायलांदो आरोना हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाफिनबाय ओमफ्राय गोबावजों लाबोयो आरोना आं भिडिअ दाना ओमफ्राय आं दिनै भिडिअ लाबोदों मानोना बैग्रि लायनो थांनो नागिरदों आरोना बैग्रि मोनदों थ' बेखौनो लायनो थांनो नागिरदों बाजै लाहानाव थांग्रोसै ओमफ्राय लायनोसै आरोना थ' नायलांदो ओमफ्राय जोंहा नै दै लाखिदों दैखराव दै मोनला आरोना फारसे जाय ख्रिस्टमास सफैबाय ओमफ्राय नै ख्रिस्टमास सफैनायनि लाइटफोरखौ होबाय आरोना ओमफ्राय दाख्लै फिथा सावदोंमोन थ' इनिबो ब्लग दङ आरोना एसे थ' आं बेखौबो होगोन आरोना लोगोफोर थ' गाइस बिदिब्ला दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर बिराद बोरैबा नुदों आरो जा इजा माने माबा मोनसे पार्क बायदिसो मोनसे खुलिदोंना गोदोनि स्मार्ट मुंख्लं जालांनायफोरनि माबाखौ नायना दोननाय जादों आरोना बयबो दाथ' नुबायानो दंखायो मालाबा थांगोन आरोना आङो ओमफ्राय बगैया हनै आं मालाबा थांगोन आरोना मोना देखायगोन ओमफ्राय मोनाथार जोङो गानदो गिर्जायाव थांनो नागिरदों गिर्जा माने इयाव माबा दङ आरोना न'आव प्रग्राम थ' बेयाव थांगोन आरोना आं थांगोन बैग्रि जानो बैग्रि मामि उन्दैगोन हरनै जोंना लेट्सखौ बाजैया गुबुंले होनदोंमोन बैग्रिया फिसाना मोनाखै लोगोफोर मोनबा देखायगोन आरोना फिसानिखौबो जागोन आरोना थिगसे मिनि हरदो बैग्रि जानो थांदो गगा मोनसोदों आरोना आङो नैया बाजै बैग्रिया नै थाइसे सेरदो माथो आं हानाखै दै दे लोगोफोर थाइसे जि बरियानो आरोना जानोसै माने इमान मोनाखै नालाय हानथ'आ आरोना औ माथो हरबाय दं उन्दैया गाहायाव मोनाबाय नै दासो बैग्रि जानो नागिरदों आरोना आं बैग्रि हानखांबाय ओमफ्राय नै आलुथुपा माबा नै बैग्रिखौ जानानै माबा अरखा गारबाय गोथाव ने आयु जाखांबाय इफोरलाय मा गोजौनिफ्राय माबा गोमोन बायदि नुदों माबा जाखागोन आं मा सानदों नों आंखौ मिरना मा सानदों नों आंखौ दे दुन्दिया आयंनि बागान मालाय नै गाइस जोंहा दाउस्रि बायदि होनबाय थायो साफा नुदों अन्थायाव जिरायनो फैदो दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव थान्दा नालाय बेखौनो माबा हाबदो बैग्रि जाखांबाय ओइ सानाव दङ इखौबो देना जागोन दे फोरानना दङमोन आं ओमफ्राय नै लोगोफोर सान्दुङा हाबबाय आरो ना इजा साहाबोना जोंना माबा गामियाव थांबाथाय खिन्थु उल्था नाङोना मोना आं गामियाव थांबा उल्था मोनो नोंसिना इजा थांनांगौखाय खोमा जोंना माबा इजा गैया मोनो दोलाब जादों नैयाव खखाबाव लेट्सख'नि फिसाला देनांबा मा होनगोन हेल' गाइस होनगोन खोमा बेबो देरबा थ' गाइस बिराद गोबावथारमोन आरोना नै जा फैयो होमबाबो माने ब्लग होनाय जायाखैमोन ओमफ्राय जा माबा दङ आरोना बेरायनो थांनांगोन जायगा दङ दा माला थांनाय जायो मिथिया ना नों थाङा
มาเนี่ยให้จำบีหนึ่งทางเนื้อไงไปบ้านเนื้อไปบ้านเนื้อแดดผมเอาไปเลยผมต้องละไปบ้านพวกเนื้อแดดบาย next vlog เอาเลยก็เหมือนพินเดินนะนะบายเดี๋ยวบายดิบายเดี๋ยวบายGopher, pergi sana pilih bayar aja bah. Pindah naulah ni pindah. Ayo, aduh padi Bwigri. Iba di kuzalo direct mun kaya kaya. Dekho.